सिगाङावनो आफा इसोरखौ आंनि गोसो आरो मैखुनजों रोजा रोजा सिबिनाय खुलुमनायखौ बावहरबाय। लोगोसे आरोबाव जाय गोथार जिउ इसोरा जोंखौ दिनै बे गोरलै गथ' जिसुनि खाथियाव जोंखौ ज' खालामबाय। बेनि बे गोथार जिउ इसोरखौबो हामबाय होयो आरो जाय अनसुलि आइ मारियामा अराय सम सान हर जोंखौ गावनि फिसा जिसुनि खाथियाव लाबोयो बे बिसोग्रा गाबसोग्रा आइ मारियाखौबो हामबाय होयो। आरो बे समाव गासै आइ आफानि बिदा फंबायफोर दिनै बे गोरलै गथ' जिसुनि मुङै साफ्रोमनिसिमबो आंनि गोरबोनि अननायखौ नोंथांमोनो आं जासिहरो। मेरि क्रिसमास, हेपि क्रिसमास। अनलायगाफोर दिनै बे कलबारि गिर्जायाव नोंथांमोननि गेदेर अननायजों आङो दिनै आगान होनो मोनदों आरो बे 2025 मायथाइनि 25 डिसेम्बराव नोंथांमोना आंखौ आलासि महरै हांख्राय हरनायाव आंबो दिनै नोंथांमोननि गेदेर अननायजों नोंथांमोननि गेदेर बरायनायजों आं दिनै फोरबो जिसु ख्रीष्टनि अननायखौ आरो बोरखौ मोनबाय होननानै जिउआव रंजानायजों इसोरनि बोसोनखौ होनो थाखाय आवगायबाय। अनलायगाफोर दिनै आङो ख्रिस्टमासनि सोमोन्दै सुंद' बिजिरनायनि सिगांनो दिनै नोंथांमोननि सिगाङाव ख्रिस्टमासनि ओंथिया मा बेनि सोमोन्दै आं नोंथांमोननो मिथिनो लुबैदों। ख्रिस्टमासनि ओंथियानो जादों जों बयबो मिथिगौ मोनसे गेदेर सान एबा बर'दिन एबा रंजानायनि सान। जों बुंनो हायो गोजोननायनि सान आरो बयनिफ्राय देरसिना जादों अननायनि सान। थोंजोङै बुंनो थाङोब्ला दुलाराय बुहुमनि सुबुं हारिनि पापनिफ्राय सौखानायनि उदांस्रि सान एबा फोरबो जिसुनि जोनोम सान। 2025 बोसोरनि सिगां जुदानि बेथलेहेम नोगोराव आइ थामारिनि गोरबोआव गोथार जिउनि बोलोजों जोनोम जाफानाय फोरबो जिसु एबा जोंखौ थैनायनिफ्राय बायख'नो फैनाय 25 डिसेम्बरानो ख्रिस्टमास एबा बर'दिन। मानि थाखाय एबा बबेनिफ्राय ख्रिस्टमास मानिबोखो? 4th सेन्चुरिनिफ्राय गिर्जाया जिसुनि जोनोम सानखौ 25 डिसेम्बरखौ मोनसे गोख्रों सान हमनानै लाबोदों। अनलायगाफोर बे समाव रमानियाफोरनि सासनावमोन आरो गोजां बोथोरनि बे सममोन। आइ मारियानि गोरबोनि जानायाव जाय गोरबोबती जानाया मास अखाफोरनिफ्राय 25 अक्ट'आव 25 मार्चखौ लानानै 25 डिसेम्बरसिम 9 दान जायो। अनलायगाफोर जों मिथिनो मोनो जाय गिर्जानि जारिमिनाव बै समाव रमारिफ्रा सानखौनो इसोर होननानै खुलुमोमोन आरो बे सानखौ खुलुमनाया 25 डिसेम्बरनि थाखाय मोनसे बिसोरनि गाजा गोमजा फरबमोन। जेब्ला बिसोरो बेखौनो गासै जोंमाफोरनि मादाव हाथरखि अलंबार गुबुन गुबुन जोंग्रा ग्रहफोरनि मादाव देरसिन जाय स्रांखौ होयो आरो बे सानानो इसोर होननानै बेखौ बिसोरो फोथायनानै खुलुमोमोन आरो बे फोथायनाय खुलुमनायनि साना जादों 25 डिसेम्बर आरो बे 25 डिसेम्बराव बिसोर गाजा गोमजायै साननि मुसुखा एबा सावगारिखौ खालामनानै बिसोर रंजायोमोन आरो बेखौ इसोर होननानै खुलुमोमोन। जेब्ला बिसोर मिथिनो मोनो लुकासनि 1 बालामनि 78निफ्राय लानानै 79 खोमसियाव आरो थैनायनि सायख्लुमाव जनानै थाग्राफोरनि सायाव स्रांखौ होनो आरो जोंनि आथिंफोरखौ सान्थिनि लामायाव दैदेननो थाखाय गोजौनिफ्राय सानबायदि ओंखारबोबाय। जेरै गोथार बाइबेलावबो जों मिथिनो मोनबाय जाय खोमसियाव एबा थैनायनि सायख्लुमा बेनि ओंथियानो जादों आदमनि दारै गासै संसाराव सुबुं हारिया खोमसियाव दंसोमोन आरो जों गासै मानसि हारिया थैनायनि सायख्लुमाव। बे समाव थैनाय गैयामोन, बे समाव नोरक गैयामोन, बे समाव पाप गैयामोन, इसोरजों लोगोसे दंमोन गोथार। आरो जाय बे इसोरजों लोगोसे गोथाराव दिनै बाहाय आदमा पापखौ मावनानै खोमसियाव आरो थैनायनि सायख्लुमाव गासै सुबुं हारिफोरखौ नोरकाव लांजोब्बायमोन। अब्ला बे संसाराव सोर बे थैनायखौ एबा खोमसिखौ सोर स्रां होबावनो एबा जोंनि जिउखौ सोर मुक्ति होबावनो? बेनिखायनो बे संसाराव गासै सुबुं हारिफोरखौ बासायनो थाखाय जेरै अनलायगाफोर खोमसि जायोब्ला स्रां फैयो आरो स्राङा फैयोब्ला जोंनि जिउआव बिदिनो गिनायफ्रा खारो आरो गोजोननाय मोनो। थिग बेबायदिनो जोंनि जिउआव साफ्रोम सुबुं हारिफोरनि जिउफ्रा आदमनि मावनाय पापनि गेजेरजों खोमसियाव आरो थैनायाव दंमोन। जेब्ला जिसु ख्रीष्टआ बे हादोराव आइथामानि गोरबोआव गोथार दिनै बोलोजों सारि जाफैनायनिफ्राय आरो बे दिननिफ्राय स्रांखौ मोननो मोनबाय आरो बे स्राङानो ओंथियानो जादों जोंनि जिउआ बेबायदिनो खोमसिनिफ्राय थैनायनिफ्राय मुक्ति मोननायखौ एबा बासायजानायखौ फोरमायदों आरो स्रांखौ होनो थाखाय जोंनि आथिंफोरखौ सान्थिनि लामायाव दैदेननो थाखाय गोजौनिफ्राय सान बायदि ओंखारबोबाय।
जेरै गोजौनिफ्राय साना ओंखारनानै खोमसि हराव थाङोब्ला स्रां जायो बेबायदिनो इसोरा सोरगोनिफ्राय फैनानै गावनो मानसिनि फिसा महरै बे हादोराव जोंनि जिउआव जोंनि गासै हान्थिनाय जिउ लामायाव बिसोरो हादोराव थानाय सुबुंफोरा बिसोरो गासै सुबुं हारिफ्रा जेरै खोमसियाव थैनायाव नरकाव थांबायमोन आरो बिसोर गासै थैनायफोरखौ बायख'नो थाखाय इसोरा गावनो मानसिनि फिसा महरै फैनायानो जादों अन्धकारफोर बेनो स्रां एबा सान बायदि ओंखारबोनाय आरो जिसु ख्रीष्टनि जोनोम सान अन्धकारफोर दानिया आरोबाव नोंथांमोना आङो फोरमायनो लाबावदों बबे खृष्टानफ्रा ख्रिस्टमास एबा बर'दिन मानिया जों सोरबा मिथिगौ एबा सोरबा मिथिया गोबां मानसिफ्रा सोंनो हागौ गासै दुलाराय बुहुमनि खृष्टानफ्रानो बर'दिनखौ पालन खालामो नाथाय जोंनि गेजेराव जायफ्रा मिथिया दिनै फै जों मिथिना लानि एक नाम्बाराव जहाबा उइटनेस जाय जहाबा उइटनेसनो मोनसे खृष्टानफोर जाय बिथांमोना दिनै बे बर'दिनखौ पालन खालामा बिसोरो बुङो धोरोमजों गोरोबै फोरबोखौ जों खुङा जेरै रमेराफोरनि शनि ग्रह एबा सान ग्रहखौ फोथायनाय बायदि जायो होननानै बिथांमोना बेबायदि बाथ्राफोरखौ बुङो बे खृष्टानफ्रा जिसुनि थैनायखौल' गोसोखाङो नाथाय जोनोम सानखौ बाइबेलाव लिरनाय गैया होननानै बिथांमोना बे बर'दिन एबा ख्रिस्टमासखौ बिथांमोना मानिया दानिया नैथि सेभेन डे एडभेन्टिस्ट बिसोरबो धोरोमारि फोलेरनि खृष्टान जायखौ जों सुनिबार मिसन होननानैबो जों मिथिगौ बाइबेलाव 25 डिसेम्बर लिरनाय गैया होननानै बिथांमोना बे ख्रिस्टमासखौ पालन खालामा बिथांमोना बुंनो नागिरो रांखावरिनि आरो मोदोमनि गोजोननि थाखायल' माखासे खृष्टानफ्रा गोसो बादियै ख्रिस्टमास मानिबोदों होननानै बिथांमोना साननानै लायो जायनि थाखाय बिथांमोना बर'दिनखौ पालन खालामा दाना थामथियाव बबे खृष्टानफ्रा बर'दिनखौ पालन खालामा बे खृष्टाननि मुङानो जादों रिलिजियास ससाइटि अफ फ्रेन्ड्स जाय कवाकार्सबो होनना बुङो बर'नि लोगोफोरनि धोरोम आफाद बिसोरो फोथायो सानफ्रोमबोनि सानखौ गोथार सान होननानैसो बिसोरो मानियो नंगौ सानफ्रोमबोनि साना इसोरनि दानाय साना गोथार नाथाय बेखौल' बिसोरो गोथार होननानै मानियो आरो बेखौल' मानिनांगौ होननानै बिथांमोना सानो जुनियै माखासे खुंथायफ्रा एबा जायखौ जों खुंगासिनो दं बेफोर गासैबो मानसि बानायनाय आरो गोनांथि नङा होननानै बिथांमोना बिसोरखौ साननानै दिनै बे बर'दिनखौबो मानसि बानायनो होननानै बिथांमोना बेखौ मानिया दाना 4 नाम्बार खृष्टान बे 4 नाम्बार खृष्टाना बबे माउन्टेन अफ फायार एन्ड मिराकेल मिनिस्ट्रिज बिथांमोना जेरै नाइजेरियानि अरनि हाजो आरो सोमोनांथाव हाबाफारि जाय फाउन्डारा जादों पास्टर DK उलुखवानि ओंथियानो जादों उलु माने गड एबा इसोर खवा माने रिजेक्सन एबा नागारनायनि उनावहाय इसोरा हेफाजाब होबाय जाय पापखौ मावनानै इसोरा नागारबायमोन आदमनि मावनाय पापनि थाखायनो इसोरा गोजान जाबाय जाय आदम आरो हौवा इसोरजों नागारजाबाय आरो बे नागारजानाय बेखौ लानानै बिथांमोना अन्धकारफोर बेखौनो माउन्टेन अफ फायार एन्ड मिराकेल मिनिस्ट्रि होननानै बिथांमोना आरो बे नागारनायनि उनाव इसोरा हेफाजाब होबाय आरो बे बिथांमोननि मोनसे गिर्जा आरोबाव बानामा गिर्जाया सोर गड्स किंडम ससाइटि इसोरनि रायजोनि आफाद बिसोरो जिसुनि जोनोम सानखौ अक्ट'बरखौसो फोथायो बिसोरबो जिसुनि जोनोम सानखौ फालियो नाथाय अक्ट'बरासो जिसुनि जोनोम सान होननानै बिथांमोना फोथायो डिसेम्बर दाना नङा आरो ख्रिस्टमासनि बोथोरा साननिफ्राय इसोर होननानै फोरबो खुंनायसो होननानै बिथांमोनाबो बे बाथ्राखौ बुङो बेनिखायनो बिथांमोना बे साननि फरबनि जायगाखौ जों खुलुमा अक्ट'बरासो ख्रिस्टमास होननानै बिथांमोना जाय गड्स किंडम ससाइटिया बेखौ मानियो 2 नाम्बाराव इउनाइटेड पेन्टेकस्टेल चार्च इन्टारनेशनेल बुहुमनाङै खौसेथि पेन्टेकस्ट गिर्जा बिथांमोना बुंनो नागिरो गावसोरनि थासारिनि थाखाय मावनायनि लोरबांथिखौ गनायथि नङै मानिनाय जायो होननानै बिथांमोना ख्रिस्टमासखौ मानिया मानोना गावसोरनि खौसेथिनि थाखायसो बिथांमोना गावसोरखौ गिदिर गोलाव खालामनो थाखाय एबा गावसोरखौ मानिनो थाखाय थासारिनि थाखाय गाव गावनि मावनायखौ लोरबांखौ दिन्थिनो थाखायसो बिसोर ख्रिस्टमासखौ मानियो होननानै इउनाइटेड पेन्टेकस्ट चार्चआ दिनै बे ख्रिस्टमास पालन खालामग्राफोरखौ बुङो बेनिखायनो बिथांमोना गावसोर बे बर'दिनखौ पालन खालामा अन्धकारफोर दिनै माखासे गोरोबथि जाहोननि थाखाय खुंथायफोरखौ बिथांमोना खुङा जेरै पागान अरिजिन गुदि धोरोमनि मानियै माखासे ख्रिस्टमास फोथायनायनि फैनाया जेरै बिथांमोना बुंनो नागिरो बिफांफोरनिफ्राय जादों मोनसे गोनां जाथाय
माइलस्टोन अक्ट'बरनिफ्राय फैनाय शनिग्रहनिफ्राय फैनाय गलाय गथाय खृष्टानफोरनि फैनाय होननानै बिथांमोना बे ख्रिस्टमासखौ मानिया आरो बिथांमोना बुंनो नागिरो नो बाइबेल कमेन्ट बाइबेलाव बिथोन गैया होननानै बिसोरो सोंलु सोङो जिसुआ माब्लाबाबो बुङाखै नोंसोरो आंनि जोनोम सानखौ मानि होननानै बेनिखायनो जों बेखौ मानिया होननानै बिथांमोना बेबायदि ख्रिस्टमासखौ पालन खालामा आरोबाव जोङो मिथिनो मोन्दों बिथांमोननि बुंनाय बाथ्राफ्रा मा फकास अन डेथ थैनायावल' नोजोर हो थैनायखौल' बिसोर मानियो जिहोबानि साखि होनाया बेनो जिसुनि थैनायखौल' गोसोआव लाबो नाथाय जोनोमनि थाखाय नङा होननानै बिथांमोना बर'दिनखौ पालन खालामा जेरै कमार्सियेलिज्म रांखावरिनि आदब खायदा रांखावरिनि लबावसो गोथार जिउखौ आद्रि खालामनायनि थांखिखौ नुनो मोन्दों होननानै बिथांमोना ख्रिस्टमासखौ मानिया दाना अनदाइगाफोर दिनै बिथांमोननि बे बाथ्रानिफ्राय जोङो मिथिनो मोनो बिथांमोना माखासे गिर्जानि जारिमिनफोरखौ मिथिगौ एबा मिथिया जाय गिर्जानि जारिमिनफ्राव मानि थाखाय जाबोखो जों बेखौ मिथिनो नांगोन बिथांमोननि बे बाथ्राफोर एबा साननायफोरखौ जों दिनै आं नोंथांमोननि मिथिनानै जों सौथुनांगौ बे नङा दाना अनदाइगाफोर जेरै गोथार बाइबेला जोंनो मा फोरमायदों थारैनो जिसुआ जुदि बे हादोराव जेरै सारि जामारा मोनब्ला दिनै जों गोथार बाइबेलाव जों माबोरै मोनखो साथाम गोनोखोफ्रा जेरै सना दना गन्दरस लानानै जेरै गोरलै गथ' जिसुखौ खुलुमदों आरो लावखारफ्राबो खुलुमफैदों आरो बे साथाम गोनोखोफोरनि मुंखौ नाथाय जों बाइबेलाव मोनाखै अब्ला अनदाइगाफोर बाइबेलाव मोनाखैब्लाबो दिनै माखासे गिर्जानि जारिमिनफ्रा जोंनो मिथिहोयो जेरै आं नोंथांमोननि मिथिनोदों जाय एक नम्बराव गासपारा अनदाइगाफोर जेरै बे इण्डियानि जाय गासपारा बियो दुना लानानै गोरलै गथ' जिसुखौ खुलुमदोंमोन आरो बेनिफ्राय मेलकुरा अनदाइगाफोर बे पार्सिया आरो बे इरान हादरनि होननानै बेखौ मिथियो बेयो सना लानानै गोरलै गथ' जिसुखौ खुलुमदोंमोन आरो 3 नम्बराव बाल्टाजारा आरब हादरनि बे गन्दरास लानानै बे गोरलै गथ' जिसुखौ खुलुमदोंमोन बेनिखायनो अनदाइगाफोर फैदो जोंबो दिनै बे ख्रिस्टमासनि समाव जाय जोंबो बै सानजानि गोनोखोफ्रानो गावखौनो गेदेर खालामाजासेनो गावखौनो राजा खालामाजासेनो बिसोरो उन्दै जानानै हान्थु खरायनानै गोरलै गथ' जिसुखौ खुलुमदों बेजों जोंखौबो फोरमायदों जोंबो गावखौनो सासे गिदिर मानसि गावखौनो सासे गोरों गावखौनो साबसिन गावखौनो धोनिसिन गावखौनो बयनिफ्राय साबसिन सानो जासेनो बै सानजानि गोनोखोफोर बायदि जानो थाखाय जोंखौ थिनदों आरो जेरै इसोरनि आरफोर जेरै बै लावखारफोरनो मानो फोरमायफैखो लावखारफोर जेरै मालाय सिङाव गलामबायनानै जिउ खांग्रा सादा सिदा बेबायदिनो जोंबो बै लावखारफोर बायदि हावरियाफोर जिउ खांनानै इसोरखौ खुलुमो जों बेबायदि गुरै गोसो जानानै नम्र गोसो जानानै जों बे लावखारफोर जानानै फै जों बे गोरलै गथ' जिसुखौ जों खुलुमनो थांनि मोसौ गलियाव जों बेखौ लोगो हमैनि गोरलै गथ' जिसुआ दा मोसौ गलियाव नावद्रायाव फुथुजानानै दं बेनिखायनो जोंबो दिनै बेबायदिनो जिउआव गुरै गोसो जानानै उन्दै गोसो जानानै गोरलै गथ' जिसुखौ बे ख्रिस्टमासाव दाव खालामनि आरो जोङो गोसो गोथारै फोरबोखौ खुलुमनि हामबायसो गोजोन्थों